दिनैनि बे गेवलां मेलनि हाबाफारिखौ दैदेनलांनाय जों बयनिबो सिबिजाथाव जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मानव गेदेर मुस्रिमा दिपाली बसुमतारी आब' आरो दिनै जोंनि गेजेराव नुजाथिनो हानाय जों बयनिबो सिबिजाथाव जोंनि दुधनि समष्टिनिनो मानव गेदेर MLA मुंशी जादव स्वर्गीयारि जोंनि गेजेराव दिनै नुजाथिनो हानाय जों बयनिबो सिबिजाथाव जोंनिनो बिमा बायदि जोंनि आंगो गार्जेन जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बेनि जोनोमगिरि आफादगिरि फाउन्डार प्रेसिडेन्ट आरो आसामनि आगुनि मन्त्रि आरो जोंनि हारिखौ गुबै दैदेननायाव मैखोम भूमिका लानाय एबा भाव लानाय आब' प्रमिला रानी ब्रह्म जोंनि गेजेराव नुजाथिनो हानाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुंशी प्रशान्त बर' जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चेयारमेन मुंशी अनिल बसुमतारी डेपुटी CM दं मुंशी रमिय पि नार्जारी EM मुंशी अमिय कुमार बसुमतारी BPCC नि चीफ कन्वेनर मुंशी शिवराम बसुमतारी जोंनि अल गार' वुमेन्स काउन्सिलनि आफादगिरि मुस्रिमा बियला सांमा जोंनि BCC नि एडभाइजर दं मुंशी प्रफुल्ल कुमार बर' आरो जोंहा एसे आगोलावसो जोंनि बे दिनैनि गेवलांनायखौ बेखेवलांनाय मानव गेदेर मुंशी बिबारानी नार्जारी नार्जारी आरो जोंहा गोबांथार मुं मख'ख'नो हायै जोंहा गासै बर' आफादनि दैदेनगिरि मानव गेदेर नोंथांमोन आरो एसे आगोलाव जोङो मोसानानै दिन्थिलांनाय जोंनि मोसागिरि बिगु दामसा गासै आंनि सिबिजाथाव मानव गेदेर नोंथांमोन जोंनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेवहाय बाहागो लाफैनाय जोंनि मानव गेदेर दैदेनगिरि थान्दै आरो जोंनि बे साउथ कामरुप आरो गवालपारा जिल्लानि जोंनि गासै सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ आङो बावहरग्रोबाय आरो दिनैनि बे मेलाव आंखौ हांख्रायनानै बयजोंबो लोगो मोनलायनानै खाबु होनायनि थाखाय आङो जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो लोगोसे जोंनि रिसेपसन कमिटिनि गासै दैदेनगिरिखौनो आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय दिनै बेवहाय आंखौ हांख्रायहरामोनब्ला दिनै जोंनि गासै हारिनि दैदेनगिरि जोंखौ जेब्लायबो बोसोन होबोनाय जेब्लायबो हारिनि थाखाय मावबोनाय बे गासै जोंनि दैदेनगिरिफोरखौ हयथ' एथ' गोरलैयै लोगो मोननाय नङामोन जोंनि एसे आगोलावनो जोंनि मेलखौ बेखेवलांनाय जोंनि मानव गेदेर बेखेवगिरिया आइजो माहारिनि सोमोन्दै आरो बर' आइजो अनसाय आफादनि मावबोनाय हाबानि सोमोन्दै आरो बेफोरनि गोनांथिनि बागै गुवारै बिबुंथि लाखिलांबाय आं सानो बेनि गेजेरजों थारैनो जों आदबनि जि बिहोमा आरो आदबनि दिनैनि दिनाव मावबाय थानाय हाबा आरो इयुनाव आदबनि जि मावनो गोनां आरो बे जोंनि गोनांथि बेनि सोमोन्दै निश्चय मोनदांनो हादों आइजो माहारि नङाब्ला बे मुलुगाव रावबो थावरिनो हाया आइजोआनो आसल दा जोंनि न'खरफ्रावबो मैयासो 8 मार्च बे जाहैबाय बुहुमनाङै आइजो माहारिखौ लानानै मोनसे गोग्गानायनि सान
नारी दिवस हिसाबै फालिनाय सान मैया आरो बेखौ थारैनो जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बेवहाय फालिदों एबा खुंदों आरो बिनि गुबैयानो बेनो जे आइजोफ्राबो माब्लाबाबो हौवाफोरनि खम नङा आरो जोंनि समाजाव आइजोफोरखौ माब्लाबाबो गाहाय थाखोआव दोनबोआखै हौवाफोरनिख्रुइ गाहायसिन होननानैबो सानबोआखै बर' समाजाव नाथाय गुबुन गुबुन समाजफ्राव बेफोरबायदि माखासे जाथायफोर जाबोदों जेराव आइजो माहारिनि जिथु मर्यादा बे मर्यादाफोरखौ होबोनाय जायाखैमोन आरो बेनि गेजेरावनो आइजोफ्राबो जाहाथे समान समान गासैबो बिथिङावनो जाहाथे भाव लानो हायो रल लानो हायो आरो जोंनि समाजखौ नेतृत्व होनो हायो बिनि थाखायनो जोंनि बड'फा जों बयनिबो सिबिजाथाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जेब्ला बर' हारिखौ दैदेनदोंमोन बर' हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन बे समाव बर' आइजोफोरखौ गोख्रोङै दैदेननो थाखाय मोनसे आफादनि गोनांथि दं बिदि होननानै अल आसाम ट्राइबेल वुमेन वेलफेयार फेडारेशन मुङै बेखौ दादोंमोन जाहाथे बेवहाय गुबुन गुबुन जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौबो जों लाफानानै जोङो आवगायलांनो हायो खामानि मावलांनो हायो आरो जों गमामायै बिनि उनाव जों मोनथिनो हायो मोनदांनो हायो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे समनि सोमावसारनायाव आइजोफोरनि जिथु बिहोमा बे बिहोमाया बेसेबां गिदिरमोन बे रला बेसेबां गिदिरमोन आरो बे साननिफ्रायनो जोंनि समाजखौ जों माब्रैहाय मोजाङै फोसाबनानै मोनफ्रोमबो बिथिङावनो जों जाहाथे भट गोनां समाज दानो हायो आवगायलांनो हायो बिनि थाखाय खामानि मावलांनांगौ बे बेलायाव आइजो आफादा खामानि मावबोबाय थादों गथ' गथायखौ बोरै खांनांगौ न'खर संसारा बोरै जानांगौ आरो आइजोफ्राबो बोरैहाय जनानै थाबाय थायाजासे समान समान गासिबो बिथिङाव हौवाफोरजों ओंखारफानांगौ खामानि मावफानांगौ बेफोरखौ जेब्लायबो सावरायबोबाय थानाय जादों आरो खामानि मावबोबाय थानाय जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि समाजाव मैखोमै मोजांनि फारसे सोलायनाय फैदों दिनै जोंनि गेजेराव गोबां बर' आइजोफ्रा गोबां गोजौ थाखोआव दिनै बिबान लानानै खामानि मावबोनाय जों बयबो नुनो मोनदों बेनि गेजेरजों दिनै जोंनि गेजेराव बिमा बायदि आब' प्रमिला रानी ब्रह्म दं जाय 1991 मायथाइनिफ्राय MLA जाबोदों आरो जाय आब'आ दिनै आसामनि मन्त्रि सभायाव मन्त्रि जानानैबो दिनैहाय गोबां नाम लाखिबोदों बे आब'निल' नङा बे आब'नि मुङै हारियानो मोनसे सिनायथि मोनदों बर' आइजो अनसाय आफाद दायामोनब्ला बर' आइजो अनसाय आफाद बेवहाय आफादगिरि जानानै खामानि मावबामोनब्ला हयथ' जोंनि मानाव गेदेर आब' प्रमिला रानी ब्रह्मआ जोंनि बर' हारिखौ जिबायदि मोनसे भाव लानानै रल लानानै दिनै आसाम नाङैल' नङा गासै भारतावनो मोनथिहोदों हयथ' बेखिनिया आबुं नङामोनब्ला हयथ' बेसो जानाय नङामोन आइजोफ्रा जेखौबो मावो नाथाय खाबु आइजो गैयाबा जेबो जाया नङा होमबा आरो दानि सरकार नरेन्द्र मदि बिथां जोंनि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आइजो नङाबानो मोनसे न'खरा सोलिया ओंखायनो न'खर सोलिनायनि नामै सरकारा जिखिनि अनसुंथाइ होयो बे अनसुंथाइखौ आइजोनि नामाव होनाय खालामजोब्बाय जे हिनजावफोर नङाब्ला न'खर सालायनायनि नामाव हौवाफोरनो फैसा होयोब्ला बेजों न'खराव जेबो जाया हौवाफ्रा फैसा मोनबा दखानाव थाबोयो आरो हिनजावफ्रा फैसा मोनबा ओंखाम संग्रायाव माइरं संख्रि बानलु दालि सौहैयो गथ' गथाय फरायनाय फोरोंनाय बेयावबो हिनजावफ्रासो आइजो माहारिफ्रासो जोथोन लायो जेब्ला बिमाया बुङो बिफाखौ टिउसन रायलाय जागोन होननानै न'निफ्राय ओंखारलांना बुङो मोनायाव सोंबा बावथारबायलै आं होनबाय थायो ओमफ्राय थाङै थुङै बिमायानो फिसानि टिउसनफोरखौ रायलायना होनांगौ जायो नंगौ नङा स्कुलाव दोनहैनांगौ जायो संनाय खावनाय जानायल' नङा न'खर बेंनाय
मोजां खालामनाय बे बेलायावबो आइजोफ्रानो दिनै गासिबो रल लाबोगासिनो दङ बिहोमा गासैबो बिहोमायानो जोंनि आइजोफोरनि माने दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि ओंखायनो जों बयबो दिनै बेवहाय खुगाजों बुङाब्लाबो जों बे बाथ्राखौ मोनदांनो हायो जों बुजिनो हायो नाथाय मावनांगौ जोबा मानसिनि जिउआव जोङो मावबायनो थानांगोन आरो जों मावबायनो थानांगोन जोंनि बर' आइजोफ्रा जेब्लाबो भट गोनां बेवहाय खुनु सन्देह गैया गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि समाजाव आइजोफोरनि जोबोद गिदिर गिदिर बिहोमा दङ जोंनि बर' हारिया जाहैबाय बुहुमनि सुबुं समाजनि गेजेराव जोंबो गुदि हारि मालाबाबो महर सोलायाखै बे बर'फ्रा गावनि राव हारिमु गावनि धोरोम आसार खान्थि गासिबखौ लानानै गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं दासिमबो दं आरो बेवहाय बर' बिमानि गोबां बाथ्रा जोङो दिनै नागिरो संनो नागिरो अब्ला हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्रायनो जों नुबाय थायो बर'फ्रा सोर बर'फ्रा जाहैबाय महाभारतनि जायखौ असुर होनदों बे नरकासुरा किराति आरो बे किरातिफ्रा सोर बिसोर जाबाय बर्मनफोर भास्कर बर्मन पुष्य बर्मनमोन आरो बिसोर सोर कस कसारिफ्रा सोर दिनैनि बे बर' डिमासा राभा गार' सनवाल तिवा लालुं राजबंशी बेबायदि गासैबोआनो कस कसारि आरो बे कस कसारियानो मोनसे समाव जोंनि बे गासै सा सानजा भारतखौ दैदेनदों सा सानजा भारतखौल' नङा बान राजानि समाव तेजपुरावमोन ना बान राजानि जायगाया सारा साउथ इस्ट एसिया खोला सानजा एसिया दानि ब्रह्मदेश म्यानमार ब्रह्मदेश दैमालु मैदेर गुफुर लाबोलायनाया युद्धआव बिसोरखौ फेजेननानै बेनि उनाव बेबायदिनो थाइलेण्ड मालयेसिया इन्ड'नेसिया बे गासैखौबो गावनि आखाइ मुथियाव लानानै सामलायबोदोंमोन गोदो बे समनिफ्रायनो आरो बे समनिफ्रायनो आइजोनि बाथ्रा जुदि बुङो हिरिम्बाया सोर बर' बिमा नङा होमबा हिरिम्बाया असुर होनदों बे समाव भीमनि बिसि पान्डबनि भीमनि बिसि हिरिम्बा बे हिरिम्बानि मैखोम जि मोनसे भाव बियो मा महाभारतआव जेब्ला बिनि बिदा हिरम्बआ भीमजों बुलायलायनानै जिउ गोमाबाय बिनि उनाव कुन्ती देबिया होनबाय पान्डबफोरनि बिमाया जे बेखौ नों बुथारबाय बिनि बिनानावा दा आलाय सिलाय सोरजों थानांगौ हिरिम्बायालाय गतिके सासे बिमा नालाय ओंखायनो भीम नोङो बेखौ हाबा लानांगौ नों बिनि दायित्वखौ लानांगौ बिदि होननानै कुन्ती देबिया भीमखौ बेवहाय बोसोन होबाय नारसिनबाय आरो बेखौ लानानै भीमाबो मानिबाय आरो हिरिम्बाखौबो बुजायबाय जे नोङो सिन्था खालामनाङा आरो नों सोरजोंसो थानो नोंखौ सोर नायनो खैफोद आफोद ओंखायनो नोङो भीमजों हाबा जादो आंनि बिहामजो जादो बेनिफ्राय भीमजों हिरिम्बाजों हाबा जाबाय नाथाय हाबा जानायनि उनाव हिरिम्बाया मा खालामखो हिरिम्बाया होनबाय आंनि खुरमा बाहागि जाथि बंस हारि बिसोरखौ गारनानै आङो नोंसोरजों थांफानो हानाय नङा हस्तिनापुराव थांफायाखिसै पान्डबजों बियो गावनि हारिजों फोलेरजों न'खरनि खुरमा बाहागिजों थानानै हिरिम्बाया खुंदोंमोन नालाय बियो बे रायजोखौ खुंबाय हिरिम्बाया नायदो माबायदि गियानि बिमा माबायदि गियानि आइजो आं दिनै आइजो आफादनि मेलखाय बुंदों जे हिरिम्बानि बे बाथ्राखौ जों मालाबा सानोना गोथौयै जों मालाबा लिरोना बिनि सोमोन्दै जे बिमा हिरिम्बाया जोंखौ आलाय सिलाय खालामाखै आरो बेनो खांबोदों गासैबो बे असुर हारिखौ महाभारतआव असुर
असुर होननानै बुंदोंमोन जोंखौ दस्रा जायगानि मानसिफ्रा मानो असुरफ्रा बबाव थायो बे हिमालय हाजोनि सेरफाङाव दानि एकदमबारे हिमाचल काश्मीर एरिनिफ्राय लानानै हिमाचलनिफ्राय फैयै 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 बांलादेशनि चिटागं जितु हिल्स हाजो एलेका बे गासैबो आरो बिनि साखाथि फाखाथियाव बे गासै असुर हारिया बै समनि असुरनि जोलैफ्रा सोर दिनैनि बर'फोर कसारिफोर बेयाव थायोमोन अब्ला बे समाव हिरिम्ब थैखांनायनि उनाव बे हारिखौ दैदेनग्रा मानसिनि अभाब जानाय समाव जोंनि बिमा हिरिम्बाया बे रायजोखौ खुंनायनि दायित्व लादों बिनाव हिरिम्बाया मालाबाबो पान्डबफोरजों थाहैयाखिसै आरो हिरिम्बानि गोरबोआव घटोत्कचनि जोनोम जाबाय घटोत्कच बिराद बिर बेबो घटोत्कचा ओमफ्राय बे घटोत्कचा आरो मा जाबावलायखो सोरजों हाबा जाखो घटोत्कचा जोंनि नरकासुरनि सान्थ्रि गाहाय मुरा बिनि फिसाजो जाय मुराखौ बुथारनानै श्रीकृष्णआ मुरारी नाम मोनदों बिमुं मोनदों बे मुरानि फिसाजो मौरबी बे मौरबीखौ जोबनायाव श्रीकृष्णआ घटोत्कचजों हाबा होदों बेथ' फिफाखौ बुथारबाय बेनि उनाव माथो खालामबावनो बिराद गुनि गियानि मौरबीया बर' हिनजाव जुदि असुरफ्रा बर'ब्ला बर' हिनजावमोन बे मौरबीया घटोत्कचजों हाबा जानायनि उनाव मौरबी आरो घटोत्कच बिसिनि फिसा हिसाबै बारबारिका जोनोम जायो महाभारतनि बारबारिका जाहैबाय बयनिख्रुइबो बिर गंथाम थिर बियो बोर मोनदोंमोन आरो बे गंथाम थिरा गोमाया जेरावखि गावहरा जेखौ फोनांनांगौ बेयाव नांनानै बेयाव फैनानै थाफैफिनो गावनो थिरा गोमाया आरो मा बे गंथाम थिर बेजों बियो बिराद बिख्यात बेजों समान बिर रावबो गैया बे बोरला गावनायजोंनो बे धंस खालामनो हायो दा बेयाव जेसेबां हाजार मानसि जिरायदों जुदि बियो बुङो थां बिसोरखौ गासिबो फोजोंस्रांनानै फै होमबा बे थिरा बेखौ सुग्लिलाय सुग्लिजोबनानै आरोबाव फैनानै थाफिनो बुजिबाय सोर मौरबीनि फिसाला घटोत्कच आरो मौरबीनि फिसाला बारबारिक नाथाय मौरबीया फिसाला बारबारिक एथ' बिरखौ मा बोसोन होआ बियो बोसोन होदों आफा बारबारिक नों एथ' गोहोगोरा नों एथ' बिर नोंनि बे गोहोआ शक्तिया मालाबाबो गाज्रि खामानियाव बाहायजानाय जानो नाङा नोंनि गोहोखौ माब्लाबाबो नोङो सोरखौबा दुखु होनाय सोरखौबा अयथासार खालामनाय बेवहाय दा बाहाय नोंनि गोहोआ जेब्लायबो राहा गैयै मानसि लोरबां मानसि बालायजों नाख्रेबजानाय मानसि बिसोरनि मदद खालामनो थाखायसो नों बिसोरजों थानानै जुजिनांगौ नों रावबो गोहोगोरा मानसिजों लोगो जानो नाङा गोहोगोरा मानसिजों सासे गोहोगोरायालाय मा दरखार दं गतिके नोंनि गोहोआ दरखार दं जाय गोहो गैया दुर्बल बेजों थानानै नोङो बेखौ बासायनांगौ जुजिनांगौ बुजिबाय बर' बिमाया मा बोसोन होदों नोंसोरबो दा एसे बोरैबा पातला जालांबाय जोंना जेनेबा फाग्ला नों बायदि बिर थानायाव निरामिस जाबाय थानांगौ नामा मैखुन गावनानै लायनांगौमोन नङा नों बायदि थानायाव बिदि जायो नामा अबेबा रायजोखौ दखल खालाम नोमाखौ महारानि खालामनानै दोन जोंनि बर' बिमाया एथ' बिर फिसालाखौ बेबायदि बोसोन होआखै बेसेबां गियाननि बाथ्राजों बुजायदों जे बारबारिक नों मालाबाबो गाज्रि खामानि दामावदे आफा आरो बारबारिकआ खोथा होदों बिनि उनाव बिमा मौरबीनो दे आयै नोंनि खोथाखौ आं मालाबाबो दाना नोंनि खोथाखौ आं मालाबाबो बावा आं मालाबाबो खुनु शक्तिशाली मानसिजों लोगो जानानै लोरबां मानसिफोरखौ आं अयथासार खालामा आं फोजोबस्राङा बियो खोथा होदोंमोन आरो बिनि थाखायनो मा जाहैनांगौ बारबारिकआ जेब्ला कुरुक्षेत्रनि दावहा जानो नागिरबाय अब्ला श्रीकृष्णआ सानबाय बेनो नालाय आसला श्रीकृष्णआ सानबाय बे साला बारबारिकआ सोरनिथिं जागोन बे जेथिं जायो बेनो देरहागोन ओंखायनो बेखौनो प्रथम एसे फुस्लायहैनांगौ जाबाय
श्री कृष्णआ थांनानै बारबारिखौ लोगो हमहैबाय बुंहैबाय बारबारिक कुरुक्षेत्रनि दावहायाव नों बाहागो लाया नामा माथो नोंखौ आं नामखौनो खोनायाखै सिरि होमबा जाबाय लागोन मानो लाया आंबो लागोन अब्ला श्री कृष्णआ बुंबाय नों जुदि बाहागो लायोबा सोरनिथिं बाहागो लागोन होमबा बे बुंबाय आंथ' बुंथ'नो हायालै जाबाय मानो तारमाने आंहा आइनि मोनसे बोसोन दं जे मा बोसोन जे आइया आंखौ होनदों जेब्लायबो आं जेथिं दुर्बल बिथिं थानानैसो जुद्ध नांनांगौ ओंखायनो बे महाभारतनि कुरुक्षेत्र दावहायाव जायथिं दुर्बल जायो बिथिं थानानै आङो जुद्ध नांगोन लोगो जानानै होमबा श्री कृष्णआ बुंबाय आयु बोरैबा जुदि कौरबा जुदि जेनहां जायोब्ला नोंथ' बिसोरजों थांनांगोन आं थांगोन कौरबजों हाबाब नों कौरबजों थानानै जुद्ध नाङोब्ला पान्डबाव नोंनि नोमफा घटोत्कच दं नोंनि नोम्बौ भीम दं नोंनि बिमायं युधिष्ठिर दं गासिबो खुरमा गस्थियानो माथो पान्डबाव दंजोबो बिसोरखौ गावनोसै नोङो जाबाय आरो उपाय गैयालै आं आइनो खोथा होदों गतिके आइनि खोथाखौ आङो दाननो हाया आं खालामनांगोन जाबाय बहुद बुजायबाय श्री कृष्णआ मानियासै बर' गथ' नालाय सिद्दा आरो सिदा सिदि आइनो आं खोथा होबाय आरो जाला आरो उपाय गैयैनो श्री कृष्णआ बुंबाय दे बारबारि होनबालाय जुद्धआव मा जायो थिगथ' गैला कि जानि जोंनि उल्थाबो थानो हागौ आरो गतिके लोगो मोनलायनाय नंला ना नोंनि आखायाव जों थैयोना जोंनि आखायाव नों थैयो खुनु ठिकाना गैया खिन्थु बारबारिक नोंनि बे थिर गंथामखौ बिराद शक्तिशालि होननानै आं खोनाबायल' थादों आं नुफेराखै नों आंजों जुद्धआव लोगो जायाब्लाबो पान्डबजों लोगो जायाब्लाबो नोङो नोंनि बे गोहोखौ देखायनो हायो नामा आंनो जाबाय दानाबा श्री कृष्ण आरो बेखौ हायो आं खोन्थाबानो जाबाय आं माखौ गावनांगौ बुंबाय दानाबा बारबारिकआ अब्ला बुंबाय श्री कृष्णआ बै फाख्रि दंफांनि गासै बिलाइखौनो दे गावस्रिजोबनो जाबाय आरोखि देखाय जागोन जाबाय आरोखि थिरखौ लाबाय माबाय थांनानै बे गासै बिलाइखौ धंस' खालामनानै फैथार जाबाय थिरा थांनानै एकदमबारे फाख्रि बिलाइखौ थप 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 गासिबो गावस्रिजोब्बाय ओमफ्राय श्री कृष्णआ गाहायनि दालाय फिसानि बिलाइखौ आथिं सिङाव गासिनानै दोनदोंमोन आरो मा मोनसे गासिबो गोजौनिखौ गावस्रिखांजोबनानै थिरा श्री कृष्णनि आथिं सिङाव थांनायखौबो होसोबोबाय थानायखौबो श्री कृष्णआ आयौ होननानै हगारनांबाय आथिंखौ ओमफ्राय बे बिलाइखौबो थबस्र' खालामनानै बेयाव आरो खर थाबायफिनबाय थिरा बुजिबाय आयौ आबौ जाबाय श्री कृष्णआ खम नंमारालै होननानै नोङो बिराद बिरमार माथो नोङो जाबाय आरोखि बेनो दानोबा श्री कृष्णआ आरो बेखौ बुंलायबाय आच्छा थिग आसे गासिबो आं मानिजोब्बाय नों आंखौ गुरु मानिना मानियाब्रा जाबाय दानाबा होमबा बारबारिकआ जाबाय मानो गुरु मानिया जानो उन्दैनिफ्रायनो आङो नोंनि बुद्धि बोसोन गियान बेजोंथ' दिनै देरबोदों गासिनिबो गुदियावनो नोंनो गतिके आं नोंखौ गुरु मानियो जाबाय आरो आच्छा नों जुदि गुरु मानियोब्ला आं गुरु दक्षिणा बिबा नों आंनो होगोन ना होआ अब्ला जाबाय बारबारिकआ बिब्लानो जाबाय गुरु दक्षिणाखौ आं होगोनलै आइनि खोथाखौल' आंखौ दाननो थोननो नाङा होमबा जाबाय नाय बारबारिक मोजाङै नोंनि बयनिख्रुइबो आंगोसिन बुस्थुखौबो आं बिनो हागौ गतिके ओरैनो बुंना नोङो होगोन ना होआ दाना बारबारिकआ जाबाय आं सबखौनो होनो हायो नोंनो खालि आइनि खोथाखौल' दाननो थोननो नाङा नों जि बियो बि एकदम होथारगोनथ' होगोनलै बि जाबाय दाना श्री कृष्णआ होनबाय नोंनि खर'खौनो नांगौ आंनो जाबाय नोंनि खर'खौनो आंनो होदो सिखाया दिहुननानै सुरिया थबस' हास'नानै न' होनना होबाय खर'खौ बारबारिकआ दाथ' गैला श्री कृष्णआ जाबाय आयु मानो बिदि खालामखो होनबा जाबाय बारबारिकआ गुरु दक्षिणा होबाय आं नों बिबाय नालाय जाबाय आरो मानो बिदि खालामखो नों आंथ' नोंनो खोथा होबाय दाना श्री कृष्णआ आसु आबुं जाबाय श्री कृष्णआ खायदा खालामदोंमोन जे खर'नि सोलाय आइनि बोसोनखौ देलै जासिगोन होननानै जाहाथे बियो उथायनानै लायो खिन्थु बेथ' ट्राइबेल मानसिखौ तेरा बेगा खालामजायाना बर' मानसि सिदा सिदि खोथा होबाय नालाय खोथा होबाय नङा बर'फोरना दानस'बाय उपाय गैला श्री कृष्णआ बेनि उनाव श्री कृष्णआ बुंबाय दे जि जाबाय दा नोंहा माबाफोर
गोसोआव जोबथारनाय माबाफोर आसा दं नामा हास्थायनाय दं नामा दे आं बेखौ सुफुंनानै होनि नों बुं नों माबाफोर लुबैदोंब्ला अब्ला बारबारिकआ होनबाय जे आङो बे कुरुक्षेत्र दावहाखौ नायनो जोबोर गोसोमोन खारन बे संसाराव आरो बिनिख्रुइ देरसिन दावहा हयथ' आरो मालाबाबो जानाय नंला अब्ला श्रीकृष्णआ जाबाय दे आं बेखौ बेबस्था खालामनानै होनि जाबाय आरोखि बिनि बेखौ मोनसे गोजौ जायगायाव बिनि खर'खौ दोनबाय कुरुक्षेत्र फोथारनि माने बबेबा मोनसे जायगायाव जिनिफ्राय नुहुरजोबो दावहाखौ बिनाव दावहा जाबाय दावहाया जोब्बाय दावहा जोबनानै दाना पान्डबफ्रा बिदा फंबाय दावराव ओइ साला खामानि गैया नोंसोरो आं नङाबा थैजोबगौमोन आंसो ओरै खालामदों बिमाबो बिदि होनो अर्जुनाबो होनो बेलाय आंसो ओरै गावख्लायजोबामोनबा नोंसोरखौ होख्लायथारगौमोन बेबो बुङो आंनि थाखायसो देरहादों बेबो बुङो आंनि थाखायसो देरहादों ओरैबायदि अबस्था दावहा जोबनानै बिदा फंबाय गावजों गाव क्रेडिट लालायलायनाया दाना बेबायदि तर्क बितर्कखौ नुनानै श्रीकृष्णआ बुंबाय ओमफ्राय थौ गासिबो आं मोनसे जायगायाव लांनि गासैखौबो लेंबाय लांबाय बबाव लांखो बारबारिकनि खर' खाथियाव लांबाय बारबारिकनि खर' खाथियाव लांनानै श्रीकृष्णआ बुंबाय बारबारिकखौ ओइ बारबारिकनि दावहाखौ नुबायलाय जाबाय आरो देलाय नों खोन्थालाय बे दावहायाव मा मा जाया मा नुखो होनबासो बारबारिकआ दावहानि गासै जाथाय सोर सोरखौ माबायदि बुथारा सोर माबायदि थैया बेखौ खोन्थाजोब्बाय आरो बे खोन्थानायजोंसो पान्डबा गावजों गाव थान्दा जाबाय आरो बे गावजों गाव आंसो बांसिन मावदों आंसो ओरै खालामदों होननाया पान्डबनि अहंकारा बेवहायसो धंस जादों शान्त बिनाव बे गासैबो बाथ्राखौ खोन्थाजोब्बाय आरो बे खोन्थाजोबखांनानै बेखौ मुक्ति होबाय आरो मुक्ति होनानै बारबारिकआ सोरगोआव थांबाय आरोमा बिनि जिउआ आरो बे महाभारतनि गासै कुरुक्षेत्र दावहानि जिथु जाथाय आरो जेखौ भागवतआव लिरदों बे भागवतआव लिरनाय बाथ्राया बे बर' फिसा बारबारिकनिसो खोन्थानाय बाथ्रा माने बे गासिबो भागवतआवनो मोनथिबायना जोंना आरो बेफोरखौ नांबाय थाया होननायावनो मोनथिया गावनि जारिमिनखौ बर'आ बर'नि जारिमिनखौनो मोनथिया बयबो बे ससेनिफ्रायल' नंगौना नङा बर'आ मोनथिया दा जोंहा दहाय आदा अनसुला गोरा बड'सा जायखौ जों दिनै अतुल बर' होनफिनदों बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव लेङाइ गाहाय नेहाथारि जानानै जोंनि सोमावसारनायखौ हनै बिथाङा दैदेनदोंमोन बिथांमोना जोंथ' बावबाय बर' नालाय जारिमिनखौ जों थाब थाब बावो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो थाब थाब बावो जों रावबो लिरा जों दा गासिबो बावजोब्बाय माला सोर आफादगिरि जायामोन सोर नेहाथारि जायामोन हयथ' बेवहायबो गोबां मानसि दं आब' प्रमोदनि उनाव सोर सोर जाबोखो दा बुंबाबो खोन्थानो हानाय नङा सप्तासे नांगोन बेखौ खोन्थाहरनो माला सोर जायामोन दा जोङो गोदोनि इतिहासखौबो मोनथिया दा आं बे बाथ्राखौ मानो बुंदों आइजोफोरनि बिहोमा बर' बिमाफोरनि बिहोमा बर' आइजोफोरनि बिहोमा बे दिनैनिल' बाथ्रा नङा महाभारतनि सम बिनि आगोलनिफ्रायनो बर'फ्रा बेयाव दंबोबाय थायो आरो जोंनि धोरोम बर'नि बाथौ धोरोम आइजोफ्रादि हौवाफोरजों समान बिनि फोरमाना बाथौ धोरोमाव दं जिथु बाथौ दुमनायाव 18 जरा खुन्थिया बे 18 जरा खुन्थिया सोर बे जाहैबाय नोङो जोंनि गुरुफोरनि जोंनि मोदाय इसोरफोरनि बिसिफोर बबा खुरिया बोराइजों खुरिया बुरि दंफायो माइनाव बुरिजों माइनाव बोराइ दंफायो मोनसिंसिं बोराइजों मोनसिंसिं बुरि दंफायो मोनसिंसिं बुरिया मा दं मा गैया खिन्थु जोङो मोनसिंसिं बोराइखौ जेराव फज'दों मोनसिंसिं बुरिखौबो बेजों समान फज'फादों गासैयावबो जोंहा गुरुफोरजों गुरुनि आइजोफ्राबो समान मान मोनफादों आरो बेनो फोरमान जे बर' हारियाव हिन्जाव आरो हौवानि गेजेराव जेबो बेबायदि गोजौ गाहायनि फाराग गैया जोंनि आसार खान्थियाव हिन्जाव आरो हौवानि जेबो बाथ्रा गैया जोंनि समाजाव समान मर्यादा दं दा ओंखायनो जोङो दासिमबो जोंनि हारिया बेबायदि खोब गासिबो बिथिङावनो मोजाङै मोजां
सामलायनानै जों सोलिबोबाय थानो हादों बे हारिया बायदिसिना घात प्रतिघात जादोंब्लाबो गुबुनफ्रा नासयदोंबाबो नाख्रेबदोंबाबो हाजार हाजार बोसोर दिनै बिदिनो गावनि राव हारिमुखौ लानानै सोलिगासिनो दं बर'नि हारिमुवा माला जोनोम मोना बर'नि दानाय लुनाय आगर आखाया मालानिफ्राय जाया जों रावबो मोनथिया दिनै जे महाभारतनि तेजपुरनि बायखोन्दा नोगोरखौ जुदि जों नायो बेवहाय बर'फ्रा आगराव एरनाय बेनि डिजाइनफोरखौ नों नुगोन कामाख्यायाव मोनसे डिजाइन दंमोन खुन्था बायनाय बेखौ दा आं आसाम एसेम्ब्लियाव खालामनानै दोनदों जि आगर आर'नाइनि आगर हाजो आगर बेखौ दा आंहा आसाम आयेन आफादावनो अन्थाइयाव बानायफिननानै दा दोननाय जादों दा मालाबा आसाम एसेम्ब्लियाव थाङोब्ला मेन दरखंथिं थाङोब्ला बेखौ नुगोन आरो डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन आरो कामाख्यायाव थानाय कामाख्यानि बिल्डिंनि जिथु आगर गतिके बे आगर आखाइखौ बर'फ्रा दासिमबो हमथानानै दोनबोबाय थादों गोदो गोदायनिफ्रायनो दं बे दिनैनि नङा महाभारतनि समनिफ्रायनो दङ जोंनि राव बेबो सानख'नो हायै समनिफ्राय जोंनि धोरोम जोंनि दहाय दामनाय देनाय बे दिनैनि नङा सानख'नो हायै समनिफ्रायनो बियो फैनाय दिनै आं जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि गवालपारा दैखं खोलानि मानसिफ्रा जोंनि जिथु आसार खान्थि आरो बेजों जिथु जोंनि मोसानायनि जि हारिमु जोंनि धोरोमनि जि हारिमु बेखौ दिनै बेवहाय मोसानानै दिन्थिदों आरो बेवहाय जोंनि गोदो गोदायनि आगर आखाइ जोंनि दख'ना जेरै एरनाय बेखौ सिगाङाव जोंहा गाननानै दंबाय थायो आं बिराद मोजां मोनदों बेफोरखौ दानि बर'नि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा सोरबा राभानि होननो नागिरगोन सोरबा भुटाननिसो होननो नागिरगोन सोरबा माबा मिसिंसो होननो नागिरगोन बे आगरखौ बेबायदि कालार डिजाइनखौ आरोखि खिन्थु बे जाहैबाय बर'फोरनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय जोंनि ड्रेस पार्टिबो दा लासै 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 बेफोरो गोमालांनो हमबाय बे आर'नाइफोर दानायफ्राबो जालायलांला दाना गुसुं दायो आगरा बबेबा एकदम गोलावै दंजोबो आगरा ससेयाव आगर थाया दानि जों खावब्ला सिब्ला खामै खामै दा लासैनो बे गोदान जुगाव जों खोमाना लानो नागिरदों बेफोरखौ जों दा हमथाफिननो नांगौ दा बे दिनैनि समा खोब मोनसे गोदान मुगा बेजों जों दा मोगा मोगि जानांगौ दा महाभारतनि आं बुंबोबाय नङा होमबा दाथ' गोदान जुग जालायबाय दा गोदान जुगाव जों जुदि थावरि नांगौब्ला जोंनि बिबानफ्रा मा जों दिनै जोंनि गेजेराव रायलायबाय थायो दिनै जों बयजोंबो बे कम्पिटिशननि जुगाव जों कम्पिटिशन नांनानै देरहासार जानो हानांगौ लेखा फरायाव जों आवगायनो हानांगौ जोंहाबो इउपिएससि एपिएससि परीक्षा होनानै आइएस आइपिएस आइएफएस आइआरएस बबावबा एसिएस एपिएस बबावबा इन्सपेक्टर बायदिसिना साख्रि जोङो मोननो हानाय जानांगौ बयबो सानफ्रोमबो जों बेफोर बाथ्राखौ रायलायबाय थायो आथिखालाव लेखा फरायनानै डिग्री मोनब्लाल' जाया डिग्री मोननायनि उनाव जोङो इन्टारभिउखौ मोजाङै मोजां उथ्रिनो हायाबा दानि दिनाव डिग्रीया जेबो बेसेन गैला गोदो गोदाय डिग्रीयाव मोनखांनाय लोगो लोगो बबेबा जोङो हाबब्लानो साख्रि मोनोमोन आथिखालाव बेबायदि नेमजों साख्रि मोनला आथिखालाव नोंहा मोनथाम राहानि गेजेरजोंबो साख्रि मोननो हायो बे जाहैबाय मोनसेया इउपिएससि परीक्षा होनांगोन खालि आइएएस आइपिएसल' नङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जायखिजाया गेजेटेड अफिसारनि पस्टआव साख्रि मावनोब्ला नों इउपिएससि परीक्षा होनांगोन बिनि उनाव जोङो स्टेटआव एपिएससि परीक्षा होनांगोन एसिएस एपिएस अफिसारनि थाखायल' नङा नों जुदि साधारन गेजेटेड अफिसार मेनेजार डिपुटि मेनेजार साब इन्सपेक्टर बेफोरबायदि साधारन साख्रि मावनोब्लाबो नोङो एपिएससि इन्टारभिउ होखानांगोन एपिएससि परीक्षा होनांगोन जुदि नों थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड साख्रि मावनो नागिरो होनब्लाबो एडिआरइ परीक्षा एग्जाम नोङो होनांगोन दिनै जों खुनु जायगायाव जोंनि जायगायाव अफिस होननानै जोंनि जायगानि स्कुल कलेज होननानै बेवहाय चौकीदार पियनखौबो जों सोनो हाला जायगानि कमिटिया स्कुल कमिटिया कलेज कमिटिया आरो खुनु डिस्ट्रिक्टनि डिसिया साख्रि होनो हाला
खुनु ब्लक अफिस सार्कल अफिस बिनि अफिसारा सोरखौबा पियननि चौकीदारनि साख्रि होनो हाला दिनै अल आसाम भित्तियाव एपिआरइ परीक्षा नोङो होथारनांगोन आरो बेफोराव परीक्षा होनांगौब्ला नोङो एमए आव बेसेबां पार्सेन्ट मोनदों बिए आव बेसेबां पार्सेन्ट मोनदों बेजों खुनु सोमोन्दो गैया नोङो इन्टारभिउआव नोङो पास जादोंना जायाखै बेजोंसो खोथा गतिके बे इन्टारभिउनि थाखाय जुदि जोङो तैयार जानो हायाब्ला बयबो साखाफारा जानो हायाब्ला मोनसेबो साख्रि जोङो मोननाय नङा दिनैसो जोंहा सासे बे दीन दयाल गोदान कलेजाव बर' एमआइएल मावबाय थादों जोंहा बेवहायनो खस्थ' खालामगासिनो दं जोंहा माने जोंनि माने फिसाजो बायदि बिनानाव बायदि दहायसो बुंदोंमोन जे दा बेवहाय खाथिबाय थादोंब्लाबो साख्रिया अल आसाम इन्टारभिउ जागोन बेवहाय इन्टारभिउ होनानैसो सेलेक्सन जायोबा साख्रिखौ मोनगोन दा आं खाथि खाबाय थानाय हिसाबै बोरैबा मोनो नामा खिन्थु दा बेबायदि मोननायनि खुनु लामा गैलिया नों खाथिबाबो पस्ट जानाय लोगो लोगो बे पस्टखौ इन्टारभिउ होनांगोन आरो बे इन्टारभिउआ कलेजाव नङा बे इन्टारभिउआ अल आसाम आरो बेवहाय नोङो इन्टारभिउ होनानै पास जायोब्लासो नों साख्रिखौ मोनगोन बेसेबां गोब्राब जाखो ओंखायनो लेखा फरायनायखौ जों मारै मोजां खालामनो प्रथम बिमा बिफाया सिमां नुनांगोन जे आंनि बे अन्थाव बाथाव फिसाखौ आं मा जाजानो लुबैयो बिनि उनाव बेखौ सानफ्रोमबो नोजोर होनांगोन फोरोंनांगोन थाफानांगोन नांगौखौ खालामना होजोबनांगोन आरो बेखौ जों जेब्लाखि खालामनो हाया जोंनि आइजो अनसाय आफादाबो जेबो खालामनो हाया बिदि मिटिंआव लेक्सार होनानै बर' फरायसा आफादाबो जेबो खालामनो हाया बेवहाय जेब्लायबो केरियार काउन्सिलिं खालामबाय थाब्लाबो बर' थुनलाइ आफादाबो जेबो खालामनो हाया थुनलाइ आफाद जथुमाव हाजार रिजलिउसन लाबाय थाब्लाबो जोंनि साफ्रोमबो मानसिनि गावबा गावनि बेबस्था लानायजोंसो जोंनि बर' समाजाव लेखा गोरों गथ' ओंखारगोन डक्टर इन्जिनियार फिसाफोर ओंखारगोन एपिएससि इउपिएससि पास खालामनो हानाय फिसाफोर ओंखारगोन जोंनि आफादाव रायज्लायनायजों ओंखारा जायहा फिसा दं आं दा जेब्लायबो खोनासंनो बाबाबो मोनसे खोथा बुंबाय थायो दा हनैथ' बिमा फिसा दां नंगौना नङा सिगाङाव जोंना बिमा फिसा हनै बिराद मोजां अन्थाव बाथाव फिसाखौ लानानै थादों दा जुदि बे फिसाखौ डक्टर जाहोनो सानदोंबा इन्जिनियार जाहोनो सानदोंबा इउपिएससि एपिएससि बेवहाय जुदि पिसि एसपि जाहोनो सानदोंबा आइएएस आइपिएस दानिफ्राय दा उन्दुसै फुंनि 4:30 सिखार 5टायाव बेखौ फोजा 7टासिम बेखौ टेबोलाव जहोनानै फरायहो 7टानि उनाव एसे सङै खावै थुखैयोना आथिं आखाइ सुहोयो बेनिफ्राय स्कुलाव फाथायहर स्कुलनिफ्राय फैनानै गेलेहो बिनि उनाव आरो मोनानि 6टायाव टेबोलाव फज' 8टासिम लेखा फरायहो 8टा नङाब्ला बिसिबो फिसायबो जेबो दाजा खारन थोरसि गाबबानो गथ'फ्रा बिखा खालामनानै जाबाय गोनलै होननानै मालाय माबा जाखोमादों दा सानो थारमाने गथ'फ्रा ओंखायनो 8टासिम बिमा बिफाया जेबो खारथें खारथां गाबजासे जेबो मावनाङा 8टानि उनाव ओंखाम जा बिनि उनाव गथ'आ फरायबा आरो फरायबावथों दसे 10टायाव उन्दु आरो 4:30 सिखारफिन उपाय गैया फिसा देरजासिम बिनि उनाव मास्टारजों रायलाय फिसाया मायाव दुरबल मायाव माने मोजां आरो बे मथे टिउसन होबाय था आरो टिउसन होनो थाखाय फां फुं जाग्रा लोंग्राखौ गारनानै फैसाया बासाय जे आं मानो हटेलाव 200 थाखानि माबा माबि जाग्लाबायनो रेस्टुरेन्टआव आजिखालिथ' लामा लामा गैया होमबा जाय बेवहाय हाबबाय थायो बे टिउसन होनो हाया फिसाखौ आरो बेवहाय जुदि जायाबा लोङाबा नोंहा टिउसन होनो मेरला फैसा बेजों नंगौना नङा सानसेयावनो खै थाखा जायो जोंलाय गासिबो बेबायदि अबस्था बेफोरखौ बिमा बिफाया दानिफ्रायनो साबधान जानांगोन आरो बेखौ जुदि खालामनो हायाबा मोनथिखा दिनै गोसोआव ला बिमा सासेखौ थांखिनानै बुंदों दिनैनिफ्राय जुदि बेखौ खालामोब्ला जि लुबैदों बेनो जागोन फिसाया रावबो हमथानो हाया दा गासै जों दा बर'नि बिमा बिफाया जायहा स्कुल कलेजाव थांनाय फिसाफोर दं बिसोर खस्थ' खालामखाथारनांगोन आरो बिसोर जुदि खस्थ' खामा
गावनि फिसाया फेल जानायखौ एमएलए खौ रायबा मा जानो दा ओइ जोंना स्पिकार थालायनानै काम गैया माने फरिखाफ्रानो मोजां जायासै गथ'फोरना नङा होमबा जोंना एमएलए काम गैया होनसै आरो एमएलए नायो होमबा फरायनायखौ एमएलए नाया मास्टारखौ रायनानै लाब गैया मास्टारा दसेल'सो खोन्थागोन आरो गासैबो आङो बिमा बिफाखौ खावलायदों जायहा दा क्लास 9 दं फिसा स्कुलाव खेबसे थां आंना फिसाया 10 मोननोसै मेट्रिक होनोसै माबायदि आंनि फिसाया फरायनायाव पास खालामनो हागोन ना हाया दानो सों मास्टारफ्रा बुंहरगोन सब थिग दं मेथ्सखौ एसे नायनानै हो टिउसन हो इंलिसखौ बारा बियो हाया टिउसन हो साइन्सखौ बारा हाया बियो टिउसन हो क्लास 9 समाव मास्टारा बुंनाय खोथाखौ जुदि लानानै गावनि फिसाखौ जोथोन लायोबा टिउसन होयोब्ला रावनिबो फिसाया फार्स्ट डिभिजन मोनालासिनो थाया किन्तु 9 आव जुदि थाङा खबर लाया गावनि फिसाया माबायदि मास्टारजों रायलाया नों मारै मोनथिनो क्लास 10 मोनबाय नों खबर लाहैयाखै मेट्रिकआ जानोसैनो 2 मास बेवहायसो हाहाकार जोंनाबा फाग्लाया मा जागोन जोंनाबा फाग्लिया मा जागोन मा जानांगौ जासिगोन आरो मा बेखौलाय मा खालामनो हाबावनो बेनि उनाव मास्टारा खोन्थानोसै सब थिग दं अंक'आव पास जायोबा बेथ' पास जागोन बियो मा खालामबावनो नोङो दानाबा टिउसन होबाबो टाइम गैला सब टाइम गैला ओंखायनो गोसोआव लाखि क्लास 9 मोननाय लोगो लोगो थांनानै मास्टारजों खेबसे रायलायहैनांगौ सोंहैनांगौ लाजिनाङा आंना फिसाया मेट्रिक होसिगोन आंनि फिसाया माबायदि मास्टार बाबु आंना फिसाया देग्लाय 10 मोनबाय आंना फिसाया माबायदि मास्टार बाबु मास्टारा जेरै बुङो बेखौ खालाम आरो होमब्लासो जोंनि गथ' गथाया मोजाङै रिजाल्टआव पास जागोन आरो बिदि थांब्लासो बर' जाथियाव डक्टर इन्जिनियार अफिसार बेफोर जोनोम मोनगोन जों रायलायबाय थानायजों जोनोम मोना दिनै आइजो अनसाय आफादा जिखिनि थांखि लादों बे थांखिखौ जों बयबो मानिलायनांगौ आरो बेखौ जुदि जों मानिलायाबा जोंनि सावरायनाया बेकार जेबो गैया ओंखायनो जोङो बेफ्राव गोसो होनांगौ आथिखालाव समाज सोलायबाय गतिके जोंबो गाव गाव बेबस्था लायाबा मालायनिफ्राय जोङो जेखौबो दा हास्थाय नोंनि फिसा आंनि फिसाखौ रावबो साख्रि होनो हाया इन्टारभिउनि गेजेरजों नङाब्ला बे खोथाया फाइनाल खाटां दाबो जोंखौ बुंबाय थायो सोरबा सोरबा नों हागोनदां खुरमा जाथि गासिबो गाज्रि मोनजोबो बे दस्रानाव फैसा मोनजानायखाय न'निखौ खामादां होननानै जोंखौ बिदि सानो थारमाने किन्तु सिस्टेमानो गैला बेखौ बयबो मिथिथारला बे समजों जों थांफानांगौ आरो दानि दिनाव बायदिसिना साख्रिल' नङालासे मावनानै जानांगौ आरो मावनानै जानांगौबा जोंहा रोंगौथि थानांगौ स्किल दा दिनै बयबो हयथ' एसे खोनादों एडभान्टेज आसाम दाख्लै जाखांबाय इनभेस्टर जोंनि जायगायाव सोर सोर फैसा सोनानै फैसा बाहायनानै गिदिर गिदिर इन्डास्ट्रि गिदिर गिदिर बेफार खालामनो हायो फै चिफ मिनिस्टारा बिदेशआवबो थांनानै लेंहैदों गासै गिदिर गिदिर इन्डास्ट्रियेलिस्टफ्रा दाख्लैहाय फैबाय बिदेशनिफ्रायबो फैबाय 5 लाख कौटि थाखा जोंनि आसामाव बिसोरो बेफारनि थाखाय बाहायगोन 5 लाख कौटि दा बेखौ जोंना खोनानानै ओरैनो दंबाय थायो जों रावबो रायलायाखै 5 लाख कौटिनि जेफोर खामानि जागोन बे खामानियाव मा नांगौ बे जों होनो हायो नामा बेवहाय माबायदि साख्रि ओंखारगोन जों बे साख्रिखौ मोननो हायो नामा बेखौ जुदि जों दानिफ्रायनो उदिस लायाब्ला बबेबा थिखाखौ जों लानो हागोन नामा बेफोरखौ सोरनिफ्रायबा साब कन्ट्राक्ट जों लानो हागोन नामा बबेबा बुस्थुखौ रोगानायाव जोङो ट्राक गंनैसो लन लानानै बायोब्ला जों बे बुस्थुखौ रोगानानै फैसा खामायनो हागोन नामा बे बाथ्राफोरखौ जों दा सावरायनांगौ नायनांगौ नङाबा 5 लाख कौटिनि बेवहाय खामानि सोलिबाय थायोब्लाबो बिहार इउपि साउथ इन्डियानि मानसिफोर फैगोन बांलादेशनिफ्राय लेबार हायार लाबोगोन नाथाय जों बेयाव ओरैनो गोदाव सोराव जानानै थाइसेबो थाखा जोंनि बर'फ्रा खामायनो हानाय नङा बेफोरखौ जों दा सावरायलांनांगौ जोंनि कलेजनि लेक्सारारफोरखौबो आंबाय थादों फरायसाफोरखौ बिनि सोमोन्दै खोन्था खारन दा कलेज फरायबाय थानायफ्रा 5 लाख कौटि थाखानि जेब्ला खामानि जाबाय थागोन 3, 4, 5 बोसोर 6 बोसोर 7 बोसोर बे समाव BA MA पास जाजोबगोन जोंनि गथ'फ्रा आरो बिसोर बेवहाय थांनानै
बेवहायनो खामानि मावबाय थानो हागोन बेफोरखौ जों बयबो सांग्रां जानांगौ सावरायनांगौ नङाब्ला जोंनि हारिया सोरखौबा रायबाय थायोब्लाबो जोंनाव जेबो सोलायनाय फैनाय नङा आरो बे बेलायाव जोंनि बिमा माहारिनि बिबानानो बयनिख्रुइबो देरसिन खारन हिनजावफोर नङाबा आं दहायनो बुंबाय जेबो गैया न'आव हिनजावफ्रासो आसल उपाय गैया हौवाफ्रा बायहेरायाव गिदिंनानै दिन थाङो नाथाय न'आव जोंनि आइजोफ्रा थानायखाय आइजोफ्रा बांसिन फिसाफोरनि सायाव माने नोजोर थायो सिन्था थायो ओंखायनो जों सांग्रांब्ला जों गासैखौबो हागोन चिफ मिनिस्टार होनदों बे गासै 5 लाख कोटि थाखानि खामानिफ्रा जाफैनायाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे खामानि मोनो खामानि मावनो हायो बिनि थाखाय स्किल एडुकेशन होनायनि बेबस्था खालामगोन एडभार्टाइजमेन्ट मोननाय लोगो लोगो जोंनि क्वालिफाइड सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय बे स्किल एडुकेशनाव कर्सखौ फरायहैनांगोन होमब्लासो बिसोर साख्रिखौ मोनगोन जुदि उदिस लायाबा बिसोर रावबो जेबो मोननाय नङा बेफोरखौ जों खबर लाजोबनांगोन आङो गोलाव बाथ्रा आरो बुंनो सानाखै थांनांगौबो एसेम्बलि जागासिनो दं गाबोन बाजेट दङ ओंखायनो मालाबा इमारजेन्सि गोनांथि जायो बेखौ सावरायनो ओंखायनो आं थांफिननो नागिरदों जोंनि जायगानि बेवहाय दा जोंफुबाय थानाय मोनसे जेंना दं बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोंनि जिथु माने बर' क'अर्डिनेशन कमिटि बे स्पेशल कन्वेन्सनाव बिनि सायावबो सावरायदों माखासे थांखि लादों बेखौ चिफ मिनिस्टार मानब गेदेर बिथांजों रायलायनानै माने फोजोबनायनि बाथ्रा बा बे जेंनाखौ सुस्रांनायनि बाथ्रा दिनै बिथांमोना मेम'रेन्डाम आंनोबो होदों चिफ मिनिस्टारनोबो होदों दा जों बयबो हयथ' एसे एनै मोनथिनानै दं बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिटिसिनि बायहेरायाव थानाय आरो कार्बि आंलंनि बायहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय दिनै सरकारा दानानै होदों आसाम आयेन आफादाव बियो पास जानानै दिनै इन्टारिम काउन्सिल दिनै दानाय जादों आरो बे थाबैनो गामिया नटिफिकेसन जानानै बेवहाय समस्ति दानानै थाबैनो इलेक्सन फाथिनाय जासिगोन आरो जौगाखांनायनि हाबाफारि लानानै खामानि मावनो हासिगोन नाथाय जोंनि खोला कामरुप आरो गवालपारा जिल्लायाव मोनसे जेंना नुजाथिदों बे जेंनाया जाहैबाय राभा हासं अट'नमास काउन्सिलखौ आसाम सरकारा बड'लेण्ड बायदि 6थि सिडिउलाव सोनो थाखाय दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो प्रप'जाल फाथायहरदों आरो आसाम सरकारा दाबि दैखांदों जे बे जायगानि थागिबि मानसिफोरनि हा हु बिनि राव हारिमु बिनि माखासे रांखान्थियारि गासैखौबो रैखाथि होनो थाखाय बे ओनसोलखौ 6थि सिडिउलाव सोसननांगौ 6 सिडिउलाव सोसननांगौ बड'लेण्ड बायदि बेवहाय मोनसे गोहो होनांगौ आरो जेराव बाहेरा मानसिफ्रा हा हु लानो हाया बेबायदि बेबस्थाखौ बेवहाय खालामनांगौ होननानै प्रप'जाल हरदों दा 6थि सिडिउल जानांगौब्ला बेवहाय मैखोम ट्राइबेल एरिया जानांगौ आरो बे मैखोम ट्राइबेल एरिया जानांगौनि थाखाय दानि राभा हासंखौ जुदि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव माखासे दानख'नानै होयोब्ला अब्ला राभा हासं अट'नमास काउन्सिला 6थि सिडिउलनि मर्यादाखौ मोननाय नङा खोमा होननानै सरकारा गिनाय फैदों बेखायनो सरकारा मोनसे बाथ्रा खावलायबाय थादों जे बे 6थि सिडिउलाव जाखासिगोन ओंखायनो 6थि सिडिउलावनो थाफिनसै आरो 6थि सिडिउला बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिख्रुइबो आयेनगत भाबै गोहोगोरासिन बे बाथ्राखौ बुंबाय थादों नाथाय 6थि सिडिउला माला जायो बेनि जेबो गोरोन्थ' गैथ'वा बेनिखायनो जोंनि बयनिबो हास्थायनाया बेनो जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावनो थानानै आथिखालाव बे जायगाया जौगाथायनि हाबाफारिखौ मावनो मोननांगौ रायजो राजाया सुजुग सुबिदा मोननांगौ आरो जेब्ला 6थि सिडिउला जायो अब्ला बेवहाय सोनायावबो खुनु आपत्ति थाहैया नाथाय बर' कसारियाव हाबनो मोननांगौ बेनो जाहैबाय जोंनि बाथ्रा नाथाय दा बेखौ लानानै जितु राभा हासं अट'नमास काउन्सिल बिथांमोनहाबो दा एनअसि होआखै जोंहा मिसिं अट'नमास काउन्सिल टिवा अट'नमास काउन्सिल बायदिसिना काउन्सिलफ्रावबो बर' गामि हाबनानै दंमोन दा बिथांमोनहा जिखिनिखौ बर' कसारियाव सोनो हायो बेखौ बिसोरो एनअसि होबाय नाथाय राभा हासं अट'नमास काउन्सिलाव दाबो राभा हासं अट'नमास काउन्सिला एनअसि होथ'वाखै आरो आसाम सरकाराबो दा 6थि सिडिउला गोनांथार होननानै बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादों दा बिनि सायाव सावरायगासिनो दं जे माब्रैहाय बे जायगानि बर' रायजो राजाफोरनि जिथु मोनथाय आरो बेवहाय जिथु सुजुग सुबिदा
बियो माब्रैहाय फुरा खाथां जानानै थायो इनसियर जायो बिनि बाथ्राखौ जोङो रोखा खालामनांगौ आरो बेनि थाखायनो चिफ मिनिस्टारजों रायलायनानै बे बेलायाव जोंनि जायगानि मानसिफ्रा लुबैनाय बायदि माब्रै बे सुबिदाखौ खालामनानै होनो हायो बियो दा सावरायनायनि गेजेराव सोलिबाय थादों दा दिनै आंनो मेम'रेन्डाम होबाय सावरायनानै आं मोनसे बाथ्राखौ खावलायबाय थादों जे सरकारजों रायलायनायाव जों मोनसेल' पइन्टखौनो जोङो हमबाय थायाजासे बे जायाब्ला दस्रा माब्रै बर'फोरनि रैखाथिया जानो हायो बर'फोरनि जौगाखांनायनि बेलायाव हेंथा गैयै जानो हायो बे जायगानि मानसिफ्राबो राजखान्थियारि रांखान्थियारिनि सुजुग सुबिदाखौ जोङो मोननो हायो बेबायदि मा दं आरो दिनै जोङो राभा आसाम अट'नमास काउन्सिलनि गेजेराव मा उसुबिदा मोनदों बे उसुबिदानि बेलायाव सरकारा बेखौ सुस्रांनायनि मा बेबायदि सिन्था दं नामा बेफोर बाथ्राखौ लानानै जोङो सावरायनांगौ बुंनांगौ जाहाथे जोंनि बे लुबैनाय हास्थायनाय बायदि सरकारा सिद्धान्त लानो हायो ओंखायनो आं सानो खेबसे खेबनै जोङो जिरायनायनि गेजेरजों बे समस्याखौ समाधान खालामना लानो हागोन समस्या जोंनि आखायाव दिनै जोंहा गासिबो गोदोनि बायदि नंला जोंनि आखायाव जोंहा मन्त्रि दं जोंहा ओरै काउन्सिलनि मानसिफ्रानो सुक्ति खालामदोंमोन प्रमद बर' बिथांमोन दं जोंहा दिपेन बर' बिथांमोन दङ जोंहा गासै एमएलए फोर दङ हनै जोंहा जादब स्वर्गियारि अबाव थांबाय माथो मानसिया गैलामोन जादब स्वर्गियारि एमएलए फोर दङ आंबो स्पिकार दंबावो इसिबां मानसि थानानै माबा मोनसे खालामनाय हाबा मा जाबावनांगौ नङा होमबा ओंखायनो आं खावलायगोन दिनै जायगानि मानसिफोरखौबो आंखौल' बुंबाय थानो नाङा गासै नेताफोरखौनो बुंनांगौ बे जेंनाया गवालपारा आरो साउथ कामरुपनिल' जेंना नङा बे गासै बर' हारिनिनो जेंना ओंखायनो बे जेंनाखौ सुस्रांनायाव गासै बर' नेताफ्रानो जायखि जिखि पार्टियाव थायाथों मानो जायखि जिखि सेयाराव थायाथों मानो बिसोरो थांनानै चिफ मिनिस्टारजों रायलायनांगौ आरो समाधान खालामना होनांगौ खालि गवालपारानिल' होनना सानबा बोरै जानो नङा होमबा बेयो गवालपारा आरो खोला कामरुपनिल' नङा दा ओंखायनो नायनि बे सानसे साननैयाव ओरैहाय इलेक्सन डिक्लेयार होबाय 15 तारिखआवनो लास्ट नमिनेशन बेराफारसेजों जों बेखौ नाङा होनै इलेक्सन जुदि रावबो गेलेनाय जाया 5 बोसोर बर'निफ्राय सासेबो काउन्सिलाव मेम्बार थानाय नङा बेबो खिन्थु साननो गोनां बाथ्रा ओंखायनो गोबाव नङा आं होनदों बे सानसे साननैनि गेजेरावनो जोङो रायलायलायनानै थिग खालामनांगौ आरो आं गाबोन बेखौ सीएमनो दा थांनानै सीएमनो आं होगोन बे मेम'रियेलखौ गथायगोन आं दहाय होनदों नाथाय बे गथायनायानो जोबथा नङा आरो बे थांखि लानायखौ बुंबाय थानायानो जोबथा नङा जोंहा जेंनाखौ सुस्रांनायनि आरो मा लामा मा दंबावो बेफोर बाथ्राफोरखौबो जोङो सरकारखौ अपसन हिसाबै लानानै थानांगौ जुदि बेबायदि सिचुएसन फैयो अब्ला दिसपुरावनो कन्टिनिउ सानसे साननै जिरायनानैब्लाबो जोङो बेखौ जेरैखि जायाबाबो मोनसे जोबथारनायाव मोनसे बुजाफोराव जों बोरै फैनो हायो जिखि जायाथों मानो बे खोला कामरुप आरो गवालपारानि रायजो राजाफ्रा बे जायगायाव राजखान्थियारि जिथु मोनथाय बे मोनथायखौ मोननांगौ गतिके मोननांगौनि बेलायाव जिखिनि बाथ्राखौ सावरायदों बेखौ जों चिफ मिनिस्टारजों सावरायनानै बे सानसे साननैनि गेजेरावनो जों थिग खालामाब्ला जोंनि इलेक्सनानो बारलायलांगोन ओंखायनो बेखौ जोङो गाबोननिफ्राय राहा लानि आं दा थांगोन गाबोननिफ्राय आं लोगो मोनगोन चिफ मिनिस्टारखौबो गतिके गाबोन आं चिफ मिनिस्टारखौ बुंगोन आरो आं बिथांमोनखौबो खावलायदों जे दैदेनगिरिफ्राबो गाबोननिफ्रायनो बेनि थाखाय ज' रायलायलायबाय थानानै जों माब्रैहाय सरकारा मा बुङो जों मा लुबैयो बेखौ जोङो रायलायबाय थानांगौ खिन्थु गुवाहाटियाव रायलायखांलायबा आरो ओरै फैनानै खेबसे रायलायनो लेंलायलायलायबा आरो गुवाहाटियाव थांफिनलायबाय बेबायदि जाबाय थायोबा आरो मास मोनसेयावबो जेबो जानाय नङा ओंखायनो खेबसेयैनो सम दिहुनलायनानै जोङो रायलायनानै बे जेंनाखौ फोजोबनांगौ आरो गासै लिडारखौनो बे जायगानि मानसिफ्रा बयबो बुंहरनांगौ जे जोंनिखौबो अन्नानै मावनानै हो बयखौबो बुंनांगौ नङा होमबा दा सोरबा बड'लेण्डखौ लानानै बेस्थ' थानोसै सोरबा माखौबा लानानै बेस्थ' थानोसै नङा होमबा आरो सोरबा बबेबा मोनसे पार्टि बे बेस्थ' थानोसै कंग्रेसआथ' इलेक्सन गेलेगोननो बिजेपिआबो इलेक्सन गेलेगोन दिनै फैदों रायलायलायनो दा बेफोराव बेस्थ' थाजोबसै खिन्थु आसलखौसो रायलायगोन दा
आसलखौ सोर मावगोन दा ओंखायनो बिनि गेजेरावनो जोंनि बे जेंनाखौ लानानै जों बयबो चिफ मिनिस्टारजों गासै लिडारा रायलायनांगौ बे बाथ्राखौ जों बयबो बुंहरलायनांगौ ठीक दं तो आङो जि हायो आंनि लेभेलनिफ्राय आं हागौमानि नाजागोन गतिके आं सानो निश्चय माबा मोनसे मोजां थांखि बे साननै सानथामनि गेजेराव फैगोन गतिके बेखिनिखौनो आङो फोरमायनानै बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेवहायनो फोजोबबाय आरो आं बिदायबो बिबाय गोजोन्थों